हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। जों दायो उदालगुरि फारसे थांगासिनो दङ। आं आरो आंजों लोगोसे दङ नै अनजि। माने उदालगुरियाव थांनायनि कारनानो जाहैबाय जों नैबे बैसागो बोथोराव माने जों जेरावबो थांनाय जायाखै, माने खाथियावनो जा गोजानावनो जा जों माने जयै जेरावबो बेरायहैनाय जायाखै। बिनिखायनो जों सानैजों माने दिनै रायलायनानैथ' उदालगुरियावनो थांना फैनोसै होननानै माने जों ओंखारबोबाय आरो दिनै। दा जों उदालगुरियाव थांनानै मा खामानि मावहैयो, लोगोसे मा जायो, मा लोङो आरो मा नुयो बेखौ एसे जों ब्लग बानायनानै नोंथांमोननो एसे देखायलांसै आरो जों नायनायजों लोगोसे, नङा होमबा? ना मा होनो? थुदो दे नों मा बुंदो। लासै थुबाय थादो, लेट जागोन ना। आङो मा बुंबावनो, दामानिथ' आङो ब्लगावहाय फैनाय जाथाराखैमोन। बेयावहाय सोरबा कमेन्टआव नागिरहरदों आंखौ, आं भिडिअफोरखौ नायबाय थायो नालाय, ओमफ्राय मोजां मोनदों आरोना आङो कमेन्टफोरखौ नुनानै। आयो आंखौ ब्लगाव नुवाबाला माथो बिराद मानसियानो नागिरलायो, बिराद मोजां मोनोदां आंखौ गोसोखांसैदां, बेफोरबायदि सानफ्लाङो आरोना बिदि मोजां कमेन्ट नुबा, नागिरलायनाय कमेन्ट नुबा। ओमफ्राय आङो भिडिअआव फैयैनि जाहोना जाहैबाय आंबो न'आवहाय एसे लोमजाख्रेबनानै थाहैनाय जादोंमोन नालाय, बिनिखायनो आं बारा भिडिअआव फैनाय जायाखैमोन। आं न'आव थाहैबाय थानाय समावहाय जाहा मुथुआ गाव हारसिङैनो ब्लग भिडिअ बानायदोंमोन आरो आंखौबो सानफ्रोमबो थांनानै भिडिअ लाहैनो हाया नालाय, बिनिखायनो गेजेर ब्लगाव फैनाय जायाखैमोन। मास मोनसेसोआनो जाबायमोन खोमा। ओमफ्राय बेयावनो नागिरनाय जादोंमोन आरोना। ओमफ्रायो मा बुंनो नागिरदोंमोनलाय, बावगारलायबायसो आंबो बावगारसैहाय बिरादनो। ओमफ्रायो आङो मुथुखौ ब्लग बानायथो होननानै एसे हगारनानै होखादोंमोन। मालाबा समाव आं भिडिअ ओरि बानायबा बियो रायज्लायनो लाजिनाय मानाय बायदि खालामबाय थायो नालाय, बिनिखायनो एसे ब्लगार जाथोहाय मुथुआबो मालाबा आं लोमजाबा माबा भिडिअ बानाय जायो ओरि होननानै साननानै एसे हगारना होखादोंमोन आरोना आङो। बेनो मबाइलखौबो बेनोनो होनानै दोनखादोंमोन। ओरैनोलाय आं न'आव थांबाबो भिडिअ बानायहैनो हायोमोन, नाथायबा आं मबाइलखौनो लांफाखायाखैमोन आरोना मुथुआ बानायथारथों होननानै। बिनिखायनो गेजेर बियो ब्लग भिडिअ लाबोबाय थादोंमोन। नाथायबा सोरबा कमेन्टआव बुंहरदों ओरैबायदि, आब' गैयाबा भिडिअखौ नायनो मोजां मोना, नों भिडिअ बानायनांला गुमै मुथु, बेफोरबायदिबो बुंहरदोंमोन। इदि बुंनो नाङा आरोना। जाहा मुथुआ भिडिअ बानायनो बागोनदि, लाजिगोनदि, बिनिखायनो बुङाबा एसे मोजां आरो। मालाबा समाव आं बानायनो बाबाथ' बे बानायखाथारनांगोन ना, बिनिखायनो मुथुनि ब्लगखौबो नोंथांमोना नायनानै होबानो जाबाय आरो। मोजां मोनोबा, जायफोरा मोजां मोनो नायबानो जाबाय आरो। ओमफ्रायथ' मा बुंबावनो, जोङो दायो उदालगुरि फारसे थांगासिनो, मोनहैसिगोनबो। बैसागोनिबो गिफ्ट मोनखाबाय आंहा दख'ना गोदान। दा नांथ'ला आंनो दिनै दख'नाखौ। जिखि जाया नायलांबाय थादो उदालगुरियाव थांनानै मा जाहैया ब्लगालाय आरो बिदिनोसैना। गावसोर थांथ'थ', गावसोर माबा खामानि मावथ'थ' जाथ'थ' भिडिअ बानायनायफोरानो ब्लग भिडिअ। ओमफ्राय जोंबो बानायलांसै आरो दिनावहाय ब्लगा माबायदि जायो ना मुथु। माखौबा बुंबावगौमोन नो? जे बुंथ'लाय, थांबाय थानोसै, गारिबो सालायदों नालाय। फै नै उदालगुरि मोनफैबाय। ओमफ्राय उदालगुरि मोनफैनायाव अखा हानानै होबाय आरोना। ओमफ्राय दायो जोङो आं सिलायानोलै अखा बोथोराव। दायो जोङो बिशालावनो हाबहैनोसै। जोङो बिशालाव हाबनो लाबायमोन आरो, ओमफ्राय बिशाल मोनफैथारबाय खाथिनो। गारिखौबो लाखिखाबाय जोङो हाबहैनोसै होननानै। ओमफ्राय दा अखाया ओरैबायदि ज्राव गोसा हानानै होबाय। नोंथांमोना खोनायाखैबो जानो हागौ, जों गारि सिङावहाय ग्लास मारिजोबनानै दंथ'यो आरो। अखाखौ नेथ'दो। ओमफ्राय दा अखाया जोंखौ बेसे गोबाव थाहोगोनथाय गारि सिङाव नेथ'बाय थानांसिगोन आरोना दसे। दे मुथु दोंसे मेथाइ खनना होदो अखा बोथोरनि। खोनानाय नङालै। खोनायो। माखौ खननो? अखा बोथोरखौनो खन। अखा बोथोर। दालमिया सिमेन्टसो खनसै ना? जा बे अखा बोथोरनि आरो। अखा बोथोरनि मा माबा दङ? रिमझिम अखा, बे हिनजावफोरनिसो। हिनजावफोरनि नङा,
मेथाइ मा हिनजावनि मा हौवानि खनगासिनो दे होमबा दालमिया सिमेन्टखौनो दायो खनगोन बैसागो बोथोरनि नामावहाय जाहा मुथुआ दालमिया सिमेन्ट मेथाइखौ जाबाबो जायाबाबो नोंथांमोननि सिगाङावहाय बैसागोनि नामावहाय अखा हानायनि नामावहाय खनना हरसिगोन आरो दे आं मोसाबाग्रा जागोन मिउजिक नांगौलाय नोङो बुंना होबाय थाबा आरो मबाइला गोलैगोन दा अखाखौ दसे गाहोनायनि थाखाय आरो खनसे जाबाबो जायाबाबो खनसाबसै आरो मेथाइनि लिरिक्सखौ आं बांद्राय गोसोआव गैया दै जेसेबां ससे माबा जेसेबां हायो एसेबां खनगोन आरो 1 2 3 गो दालमिया सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों फार्स्ट थाला बिल्डिंनि खुन्थिया ढालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों फार्स्ट थाला बिल्डिंनि खुन्थिया ढालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ रेथे रेथे जोसा ओंखाम बायदि हाथायजों खावलाय हाब सोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो आइ लाभ इउ नोंनि गोदै गारांजों बुंनाय रावखौ बोरै बावनो आं बोरै बावनो अखाया गाथो होननानै खनदोंमोन अखायालाय गामारबाय दा गायाखै दंबावो नोंलायलायबाय आं मुथुनि मेथाइखौ खोनासंनानै हाबखांबाय ओमफ्राय अखाया दाबो गाराखै आरो ना थांफिनबावदों फिसा फिसानो ओमफ्राय दायो फुसका जानोसै आरो ना आङो Gitu. Gitu. Harus kekom bener. Terus cukup di sini. Tuh. Air masih jauh sampai jalan. उदालगुरिनिफ्राय थांफिनगासिनो न' फारसे ओमफ्राय बोथोराबो एसे बोरैबा नालाय अखा बोथोर आरो जोङो बेलासिसो फैखानायमोन उदालगुरियाव ओमफ्राय एसे मोनाहांनायनि लामायाव फैबाय आरोना टाइमा माबासो जाबाय 4:20 जाबाय आरो 5टा जाहां ओमफ्राय जों दाबो रौताखौनो मोनाखै थांगासिनो आरो जोङो भिडिअखौ फोलावबावला आरो खोमसि जाबा नायनोबो बारा मोजां नुखाया नालाय बेनिखायनो भिडिअखौ बे लामायावनो फोजोबलांसै ना मोथो दे नों मायाबा बुंनोबा बुंखादो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय बिथांमोना लाइक कमेन्ट आरो जोंनि भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना होदो ना मा होनो शेयार खालामाबाबो जायो जिखिजाया नायब्लानो जायो आरोना मोजां मोनोब्ला आरो मोजां मोनैखौलाय मानसि नायनो मोजां मोनोब्ला नायदो आरो मोजां मोनाब्लाथ' आरो
नायनो बारा मा होनो गोसोबो जाखाया नालाय बिनिखायनो मोजां मोनब्ला नायबानो जाबाय आरो दे बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअआव जोबोद थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआ मुथुनिबो जानो हागौ आंनिबो जानो हागौ जेखिजाया लोगो मोनगोन आरोना नेक्स्ट भिडिअआव बाय बाय जय बर' हारिनि जय जय बैसागुनि जय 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 बैसागुनि जय जय बैसागुनि जय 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 बर' हारिनि जय जय जय